आरोबाव क'क्राझार कुसुगाव समबाय बिसायख'थियाव बिपिएफ दोलोआ सासेबो बिजाथिफोरा देरहानो हायासै आरो कुसुगावनि इउपिएल दोलोआ समबाय बिसायख'थियाव 7 बिजाथि होनायाव 7 देरहासार जानायखौ लानानै गोसो होसारनानै रंजानायखौ नुनो मोननाय जादों। कुसुगाव समबाय समिति मावखुलियाव बिसायख'थि जानानै थांनायनि फिथाइखौ दिनै फोसावना होबाय। नंगौ, गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय कुसुगाव समबाय समिति मावखुलियाव 2023-24 बिसायख'थिया थांनाय 6 जुनाव गोजोनैनो जानानै थांदोंमोन। बे बिसायख'थियाव इउपिएल आरो बिजेपिनि राजखान्थि दोलोनिफ्राय गासै 7 बिजाथिफोर होनाय जादों आरो बिपिएफ राजखान्थि दोलोनिफ्रायबो गासै 7 बिजाथिफोरखौ इउपिएलनि हेंथायै बिसायख'थि गेलेहोदोंमोन। बिनिनो बिपिएफनि गासै 7 बिजाथिफोराबो कुसुगाव समबाय समिति बिसायख'थियाव जेननो गोनां जायो। गुबुन फारसेथिं गासै 7 इउपिएलनि बिजाथिफोरा रायजो राजाफोरनि अनसायनाय मोननानै गोबां भटआव देरहासार जानो हादों आरो दिनै बे देरहासारनायखौ लानानैनो दोलोै दोलो इउपिएल दोलोआ रंजानायनि थासारिखौ नुनो मोननाय जादों। दानिया फैदो दिनैनि बे बिसायख'थियाव देरहानायखौ लानानै इउपिएल आरो बिजेपिनि दैदेनगिरि बिथांमोना मा फोरमायो मिन्थिना लानि। ससाइटिनि इलेक्शना 6 तारिखाव जानानै थांदोंमोन। दिनै 8 तारिखावहाय सानबाय। साननायनि गेजेराव दिनै सानै मोननैनि पार्टिनि गेजेराव खालि इउपिएलआल' देरहाबाय। बेनि थाखायनो आङो दिनैनि बे माबाखौ निउसनि लाइभनि गेजेरजों बेखौनो फोसावनाय जाबाय। गोजोन्थों। बिसायख'थि जानायफोराव माबाफोर बेले-बेजेफोर जादोंमोन नामा? जायाखै, गैया, जेबो माने नांलाय खमलाय गैया। मोजाङै मोजांनो सानदों, मोजाङैनो माबा जादों, बे जेबो नांलाय खमलाय जायाखै। दिनैनि बे बिसायख'थियावहाय मोजाङै मोजां बिसोर देरहालांबायानो। मोजाङै मोजांनो बे फैगोन 5 बोसोरनि गेजेराव बिथांमोनहा मोजाङैनो खुंलांथोंसै जोंनि बे समबायनि माबाखौ। बिथांमोननि सायावनो आं आसा खालामनानै थाबाय। नोंथांमोनखौ जोंनि मोजां गाहाम खबरखौ लांफैनो फैनायखाय आङो नोंथांमोनखौ हामबाय होनो गोसो गोरबोनिफ्राय आङो कुसुगाव ब्लक इउथ बिपिएफनि प्रेसिडेन्ट हिसाबै आं दिनै नोंसिनिसिम बे प्रेस रिलिजखौ होनो नागिरदों। दा जोंहा जे थांनाय बोथोरफोराव बिसोरो बिपिएफ सरकारा जे 17 बोसोर सासन खालामदोंमोन। बे 17 बोसोर सासन खालामनायनि गेजेराव बिसोरो समाबाय भट, जे समायाव जे बयहाबो शेयार हल्डारफ्रा भट होनो मोन्थाय दं, बे मोन्थायखौ बन्सित खालामनानै बिसोरो गावसिनि एकदम गाज्रि माबाजों सिगिस' खालामनानै बिसोरो गावसोर सालायबाय थादोंमोन। दा दिनै जोंनि सरकार फैनाय लोगो लोगो जोङो समान मोन्थाय मोननांगौ, शेयार हल्डारफ्रा भट होनो मोननांगौ होननानै जोङो दिनै जोंनि सरकाराव थानानै जोङो बेखौ आह्वान खालामदों जे भटआ जानांगौ होननानै। नाथाय बिसोरनिफ्राय बुंदोंमोन जे सरकारा नोंसिनिखा देरहाखागोन नोंसोर होननानै बिसोरो 3 मेम्बार बिबाय थादोंमोन जोंनाव। खिन्थु जों बेखौ होनाय जायाखै, मानोना जोंहा बेखौ होयोबा जोङो माइनास जायो। बेनिखायनो भट गेलेथारनांगौ होननानै जोङो भटखौ पार्टि होदों आरो दिनै 6 तारिखाव भट जानानै थांबाय आरो दिनै 8 तारिखाव दिनै रिजाल्टखौ मोननो हाबाय। जे आं दाखालि नोंसोरनि सिगाङाव बुंखादोंमोन जे 15 जन केन्डिडेट दोननायाव 15 जनबो देरहागोन होननानै, नङा होमबा? दा दिनैहाय जोङो फिथाइखौ मोनबाय, 15 जनाव 15 जनबो देरहामारदों आरोखि। दा गतिके आं बेखौनो बुंनो सानदों, दा जोंनि कुसुगाव हिसाबै बा सारा बिटिआरआवनो बिपिएफनि गोहोमा गैला होननानै दिनैनि बे माबानि समबाय इलेक्सननि गेजेरजों जोङो मिथिनो मोनबाय आरोखि। दा गोबां समाव बिसोरो गावसिनि राज खालामनानै बिसोरो गोबां खामानिफोरखौहाय बिसोरो हमथा दोननानै रायजो राजाफोरखौ मोखां खाथेनानै बिसोरो गावसिनि सासनावहाय बिदिनो समबायाव थाखानाय धन सम्पतिखौ बिसोर लुथिनानै जालांजोबदों आं मिथिदों। आरो आङो बे समबाय समितिनिनो सासे भिजिलेन्स कमिटिनिनो सासे चेयारमेन, बे हिसाबै आङो दाख्लैबो बुंखादों नोंथांमोननि सिगाङाव बिसोरो जे लड मोनसेयाव 126 कुइन्टेलखौ जायो होननानै। दा बे जानायखौबो मिथिनानै दिनै शेयार हल्डारफ्रा साखाफारा जानानै बे सोलायनाय परिबर्तनखौ नांगौ होननानै दिनै जोंनो गासै शेयार हल्डारफ्रा
जोंनि इउपिपिएल हान्जाखौ मोजां मोननानै दिनै गासिबो जोंखौ बर होनानै जोंनि साफ्रोमबो मेम्बारखौ देरहाहोदों। मिडियाफोरनिसिम गासिबो आंनि गोसो गोरबोनि अननाय आरो खुलुमनायखौ नोंथांमोननो जासिहरग्रोयो। दिनै कसुगाव समबाय इलेक्सन थांनाय जोंहा 6 तारिखआव इलेक्सन जादोंमोन। दिनै 8 तारिखआव जोंहा रिजाल्ट, बे रिजाल्ट काउन्टिंआव जोङो इउपिपिएल दोलो हिसाबै प्रमद बर'नि जे सरकार, प्रमद बर'नि जे दैदेननाय, बे दैदेननाय सरकार हिसाबै जोङो 15 जनिया केन्डिडेट होदोंमोन। दिनै बे 15 जनिया केन्डिडेटखौ जोङो कसुगाव समबाय समिति हिसाबै एबा 6 नं कसुगाव कनस्टिटुएन्सि हिसाबै जोङो आङो दाखालिनो थांनाय 6 तारिखखालि आङो नोंथांमोननि प्रेस मिटनि गेजेरजों आङो फोरमायखादोंमोन कसुगाव समष्टि हिसाबै बिपिएफआव जेबो गोहोम गैया। मानोना थांनाय 2020आव जे बिटिसि इलेक्सन जादोंमोन, एमसिएलए इलेक्सन जादोंमोन, बे इलेक्सनाव मानिजाथाव जोंनि बिटिसिनि हाग्रामा बिथाङा बे समस्थियाव गेलेदोंमोन। बिथांखौ जोङो डु अर डाइ सान हर खामानि मावनानै जोंनि मानिजाथाव उकिल मोसाहारि बिथांखौ जोङो देरहाहोदों। ओंखायनो बिथांमोनखौ बुंखादोंमोन बिपिएफ हिसाबै कसुगाव समबाय इलेक्सनाव गेलेयाबा हामगौ होननानै आं माखासे दैदेनगिरिफोरखौ मिडियानि गेजेरजों बुंदोंमोन। जोङो बुंदों हाग्रामायाथ' मा, बे समबाय इलेक्सना जोंनि फेक्टरबो नङा, बे जोंनि थाखायल'। बिपिएफ हिसाबैथ' कसुगाव समष्टियाव सासे सानै साथाम जानानै जों साननो हाबाय। कसुगाव रावबो गैला। कसुगाव हिसाबै बिपिएफआ सायराबो गैया। सान्दाङाव सानैबाबो गलांजोबसिगोन बादिसो मोनबाय आङो। आं बेखौनो लुबैदों जोंनि कसुगाव समबाय समितियाव बिपिएफ हिसाबै जों दाखालिनो वार्निं एबा थ्रेटिं होखादों बिथांमोनखौ, बिथांमोननि दैदेनगिरिफोरखौ। जोङो बेनो जोंनि प्रमद बर' सरकारा अरायबो जोंनि बिटिआरखौ जौगानायनि थाखाय खामानि मावगासिनो दङ। रायजो राजाफ्रा बिथांनि जे खामानि मावनाय, बै खामानि मावनायफोरखौ नुहुरनानै सारा रायजो राजा पाब्लिक जाम्बा जाम्बिफ्रा बिथांनि खामानि मावनायफोरखौ जोबोद मोजां मोननानै दिनै समबाय इलेक्सनावबो बिथांनि मावनायखौ मोजां मोननानै उकिल मोसाहारिया बे समष्टिनि सासे बिजाथि जानानै सारा रायजो राजाफोरनि गांनाय उखैनायफोरखौ बिथांमोना सुफुंनायनि थाखाय दिनै बिथांनि जे नाजानाय, बिथांनि जे मावनाय बेखौ मोजां मोननानै कसुगाव समबाय समितिखौ सेन्सुरिजों दिनै मारिबाय। आं दाखालिबो बुंखादोंमोन दत्त बिथांखौ, दत्त नों बावहाय जेबो गोहोम गैया, नों मावनांगौ जेबो गैया। मानोना कसुगाव समष्टिया देरहासुला। बिपिएफनि राजा हाग्रामाखौनो थांनाय बिटिसि इलेक्सनाव जों फेजेनखादोंब्ला नोंथाङाथ' सामायनोसो बे समबायनि सासे प्रेसिडेन्ट जानानै बेखौ जों फेक्टर सानना नांखादों। আমার এটাই অনুরোধ, আমি কচুগাঁও সমবায় সমিতি আমি 15 জনীয়া ইউপিপিএল দলত থাকে আমি ক্যান্ডিডেট দিছিল। আজি আমি ইউপিপিএল দলত পৰা 15 জনীয়া 15 জন আমি কিছু সেঞ্চুরি মারিছো আমার সমবায় সমিতি। যে কারণে মই আগতে কৈছিলো, আগত আমি মিডিয়া দিছিল, মিডিয়াত আমি কৈছিলো যোৱা 6 তাৰিখত যে বিটিসি ইলেকশন হৈছিল, ওই বিটিসি ইলেকশনত আমি কৈছিলো আমার কচুগাঁও সমবায় সমিতিত বিপিএফ হিসাবে আমার কচুগাঁও কনস্টিটিউন্সি এনে বিপিএফ হিসাবে কোনো খায়াও নাই, এজন দুইজন থাকিব পারে, হাগ্রামা সারত আমি হারিব পাৰিছে। আমি সমবায় সমিতিটো এনে আমি জিকিব, ইয়ার বিপিএফ হিসাবে কন্টেস্ট করা লাগে না। আমি ওই কোটাটাই অনুরোধ, আজি আমি 15 জনীয়া জিকিছো, আজি ওই কোটা কৈ পেলাই আমি মিডিয়াত যে আমার কুৱেশ্যন কৈছিল ইয়াতে মই সামৰি মাৰিছো।